भिडिअ बानायनायनि जेबो प्लेनिं गैयामोन ओमफ्राय बेखौ बायबायना आं देलायाखैनो नै हलि मलि गाइस आई होप गाइस दानि गोदान बोसोरा जों बयनिबो थाखाय मोजां जालांगोन मिजिंथियो गाइस आंना दिनै निउ इयारनि आं मोनसे बुस्थु लानो फैदों बे बुस्थुआनो जाहैबाय नै आङो रायलायखाजोब्बाय आं मोनसे स्पिकार बक्स लांनो नागिरदों आरो ना LG कम्पानिनि दा आं बेखौ लांसिगोन गाइस निउ इयारनि मजा दामनानै मोसाहैबाय थानोसै हारसिंनो एबार दे लोगोफोर नै मोजां दंथारो टिभिफ्राबो हिट दं सोरबा लांफैनोबा लांफैद' न'फ्राव टिभि नांगौबा आंबो बे बक्सखौनो आं निउ इयारनि नामाव लाबाय आरोना बोसोर गोदाननि थाखाय फैसा थानायमोनबासो एसे दाम गोसानि लांनो हागौमोन उफाय गैया बेखौनो लानांबाय बोसोर गोदाननि नामाव गाज्रि जाहैदों कार्ड माबाग्राया ATM आवसो थांनांसिगोन दे गाइस दामसेनो मोनसिगोन जोङो ससे थाबायनानैसो फैदोंमोन माने बेयाव पुलिस चेकिं जागासिनो आङो हेलमेट आरसि लानानै फैयाखैमोन बिमानि स्कुटिखौसो लानानै फैदोंमोन आं हेबारनिफ्राय गाइस 2021 निफ्राय चेकिंआ एसे स्ट्रंसिन जासिगोन दाख्लैसिमाव एसे चान्स दंमोन बेखायनो ड्राइभिंफ्राव गरबर दंबा मोजां बानायनानै लादो लोगोफोर नै जों बावसो दोननानै थांदों स्कुटिखौनो थांनाय दोननायखौ गाइस जोंना बैयाव मोनसे फिसा खामानि दं जोंना मादैया बे खेबसे आं भिडिअ देखायनाया सिगांनि भिडिअ दंखायो बे मादैया गावना बेदर होफैदोंनो लोगोफ्रा जाजोबनो हायासै जाहैदों दा बेखौनो लायनो लिंहरदों दा लायनो थांनो नागिरदों जों बिनि रुमाव फ्लेटआवहाय एपार्टमेन्टआव गोसोखाङो अ माय गड बेनो नै मादै थाग्राया मोनफैबाय र' लोगोफोर गोजौआव गाखोलांनो आं फन हरनो मादैनाव बेस्थ' होयासै हेल' मोनफैबायमोन आं जायासु मा होनदों डाइनिं टेबोलनि ओमफ्राय नों रुमाव गैया नामा आया ओमफ्राय आं आन्दायगोन ना अबेमोनथाय मोनबेसे फ्ल'र थांखोमोनलाय नै औ open the door चिकेन खुला नहीं लांसै आं माने लांसै दे अ माय गड अमा बेदर अमाखौ तुरु लाब दामग्रा लाबोबाय र' आंबो मादे आनबक्सिं खालामहैनांगौ आनबक्सिं दामाखै अके लिंहरदों
बोरायराय मुथु बेलाय मादैयानो भिडिअ बानायनायनि जेबो प्लेनिं गैयामोन ओमफ्राय बेखौ बायबायना आं देलायाखैना नै हलि मलि गाइस नै भिउसा नायनो हागोन ओइ नै दारि गोलावफ्राव नै मजिद ना मा होनो दारि गोलावफ्रा बा देनदार खुलुमोलै बिसोरो बोसोर गोदाननि खुलुमनो खोमा मानसिफ्रा थांसैलै मादै दे माबाय थांसै औ दे दा खिथागोन आं थांफिनसै लोगोफोर औ दे एफा गोजौ गाखोबोबाय एफा ओंखारलांफिननांगौ बेयाव लिफ्ट थाबानो ओरै ओंखारलांखाबाय आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ गोसो थोयो सानैजों मोजां मोनलायगोन उराव oh my god oh shit वीडियो होइसे रो और एक बार रुको ऊपर जाने दो ऊपर खुल गया क्या हो गया ऊपर वाला पंखा खुल गया इधर कहीं खोचा है ना तू कहाँ रह गया गाइस जों दा रुम मोनफैबाय नै बुस्थुआसो माबायदि जागोन एसे आनबक्सिं खालामसै एक्सटेन्ड जाबोबायरानै बैयाव गेटआव जिजोब्बाय नै बुस्थुआनो गोलैनानै बायबायसो ना माबायसै बायबासो सेस जाबायलै गोदानानो देखते हैं मादे फुली मानो मादे फुली मानो washing machine मादेनि स्पिकार अफार दामनायनो दानो मोसाबाय थानोसैलै एबार स्पिकार बियो साइड बक्स ना ऑनलाइन नहीं क्या ऑनलाइन नहीं ऑफलाइन से कौन थानो मोनसेलाय सर दङ रिस्क जो दङ दुनिया जमाने से रिश्ते मिटाए हैं तुझसे ही यारी दामनायसै र' माबायदि जायो नायलाय ब्लुटुथ गिटार गामाखै सना नों मानो मामोनलाय दिबेस नामा बैलाय बै ना बै स्पिकारनिया ओमफ्राय एक्सट्रा ना दंमोन लास्टआव ना टु एक्सट्रा दा दंखायो ना बुलांनो र' लांगोन oh my god दंलाय दाना सेरबायसो नों दामद्रालै दामनायफोरा जाखादोंना जाखो गुबुनखौ जोबनाङारा गाइस मोनसे बुस्थु जाबायलै बे गाज्रि खाना ना बिदिनोखा स्पिकारा जाया आरोना नैबे गुदुं मोननायाव सोबा आरो ओमफ्राय एलइडि राइट लेफ्ट नामा जेनेबा बमानो जायाखै नैलाय बेनो मा लिरदों बेवहाय फ्रन्ट स्पिकार्स
बेनोखा खोमा ना कन्टेक्ट नाम्बार लाबासै गाज्रिसो होननानैहाय खोन्थाहरनो गाइस सिगाङावनो नोंसोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय गाइस हेपि निउ इयार गासैनिसिमबो आई होप गाइस दानि गोदान बोसोरा जों बयनिबो थाखाय मोजां जालांगोन मिजिंथियो जोंनाथ' दा 2020 थांबाय बेखौ गारदो इगनर खालामदो नेवसिगारदो मानो होनोब्ला जोंना 2020 बयनिबो थाखाय मोजांबो गाज्रिबो बुंनो थाङोब्ला बांसिनानो गाज्रि जायो बुंनो थाङोब्ला बांसिनानो गाज्रिबो मानो होनोब्ला ओरैहाय कर'ना भाइरास जेरावबो थांनो हायासै ससे थांबानो एसे गिलुं गिलुं ओमफ्राय नै जोंना बिटिसि इलेक्शना बिराद नांलाय खमलाय दाङाबाजिजों थांबाय गावजों गाव नायलायनो हायै बेफोरबायदि जानानै थांबाय स' गाइस बेखायनो बेफोर गासैखौबो बावगारदो दा जोंना बोसोर गोदान फैबाय जों गावजों गाव मिलायलायनांगौसै मानो होनोब्ला जोङो दा सिगांनि जाथायफोरखौ लानानै जेबो साननांला दा जों 2020 आव जों जेखौ खालामनो हायाखैमोन जों दा 2021 आव खालामनो हागोन साननानै ला गोदान मिजिं ला गोदान सिमां सुजु जाहाथे मोजाङै मोजां आवगायलांनो हायो स' गाइस आंनि थाखायबो गाज्रियानो 2020 आ मोजांबो दं गाज्रिबो दं गेजेरावनो आरोना गाइस आंना बक्स गोदाना मोजाङानो मोनदों आं मोननायाथ' ओमफ्राय आं फार्स्ट टाइम बायदों नालाय बारा नलेज गैया आं बेफोरनि सायावहाय आं एबारसो फार्स्ट टाइम बायदों आरो आं नोंसिनो देखायबावनो खनसे बे टावेलखौ खोबनानै दोनबाय आं लेथ्रा जायैनि ओमफ्राय गाइस बे दामग्रानि दामा माबा लादों बियो 5000 होनदोंमोन ओमफ्राय उनावहाय गावनो खमाय 4000 नि जासिदोंमोन ओमफ्राय 4000 आवहाय 100 थाखा खमायबावदों 3900 जाबाय होमबा बिदि लादों जुदि बायनोबा सोरबा बायहैनो हागोन LG नि एसे मोजाङानो मोनदों आं बुस्थुखौ एसे बेसबो बुयो लायनो हागोन सोरबाफोर लायनोबा है बङाइयाव बरपारायाव बे प्रकाशनि एसे गाहायाव फानो गाइस नायनोसै माबायदि जायो बक्सआ एसे बोरायबा माबायदि जालांगोन ओमफ्रायो 2021 खौबो नायनोसै माबायदि आवगायलांनो हायो आसा खालामो मोजाङैनो आवगायलांनो हागोन गाइस नोंसोरबो मोजाङै मोजां आवगायलांगोन होननानै आं मिजिंथियो गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामलाबायनानै होदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा थुलाबायनानै होदो ओके गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय